खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो swrjithecreativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रोमबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। UPPLनि मिटिंआव थाङाब्ला अरुणोदय स्किमखौ मोना। UPPLनि मिटिंआव थाङाब्ला 75,000 रांखौ मोना। UPPLनि मिटिंआव थाङाब्ला PMAY न'खौ मोना। लोगोसे चन्दन ब्रह्मआ सोर मन्त्रि आं सिनाया बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। थारैनो BTCनि मोनसे समनि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा आथिखाल BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै मेल मिटिं खालामबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव सालबारियाव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो UPPLआ आथिखालाव जोबस्रांनो थांगासिनो दं। प्रमद बर'ल' नङा, UPPLआनो थानाय नंला बाथ्राखौ बुंथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा आरोबाव बुंथिबावदों दि अरुणोदय स्किम होआब्ला UPPLनि मिटिंआव थाङाब्ला अरुणोदय स्किमखौ मोना, 75,000 रांनि चेकखौ मोना, PMAYनि न'खौ मोना। बे मोनथाम स्किमानो आथिखालाव BTRआव सोलिनानै दं होननानैबो बुंथिबावदों। लोगोसे गुबुन गुबुन समाव बिथाङा गावजों मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि चन्दन ब्रह्मखौ सिनाया होननाय बाथ्राखौ फिन मैयाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा आरोबाव बुंथिबावदों दि थारैनो चन्दन ब्रह्मआ सोर बेखौ आं मोनथिया चन्दन ब्रह्मआ मानो सिरि जानानै थादों। लोगोसे UPPLजों बिथाङा बेबायदि सिं सोमोन्दो लादों नामा बेफोर गासिबो बाथ्राखौ मिन्थिया होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बिजनीआव BTR सरकारा गावसिनि 3 बोसोर आबुं जानायखौ नोजोर बोनानै 3 बोसोर आबुं सान फालिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव 2020 मायथाइनिफ्राय लानानै BTR सरकारा आथिखालाव 3 बोसोर जानायखौ नुनो मोनदों। लोगोसे बे 3 बोसोरखौ नोजोर बोनानैनो BTR सरकारनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि 3 बोसोर आबुं सान फालिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिजनीआव मोनसे 3 बोसोर आबुं सानखौ फालिनाय जायो होनना मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि मैयानि बे 3 बोसोर आबुं सान फालिनायाव गुबैयै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै BTR गोरोबथानि गोबांथार माखासे आद्रा थाबावनाय दफाफोरनि गोनां दफाफोरखौ मावफुंनायनि नोजोर बोनानै मोनसे डिजिटेलि लाइखुन्थिया गायसननाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबैयै बिथाङा मैया डिजिटेल रोखोमै थारैनो BTR गोरोबथानि दफा बायदियै बिरसा मुन्डा कालचारेल कमप्लेक्सखौ आमगुरि क'क्राझाराव लुफुंनो थाखाय लाइखुन्थि गायसननाय जायो, जेराव 9.62 कौटि रांजों लुफुंनाय जागोन। बेनि अनगायैबो पलिटेकनिक एन्ड भकेशनेल ट्रेनिं इनस्टिट्युट गबर्धना बाक्सा आरो फटबजरा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव लुफुंनाय जागोन, जेराव बे इनस्टिट्युटखौ गासै 24.654 कौटि रांजों लुफुंनाय जागोन होनना बुंदों। बेनि अनगायैबो थारैनो इन्स्टिट्युट अफ पेरामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्स एट तामुलपुर बाक्सायाव गासै 19 कौटि रांनि बे नार्सिं ह'मखौ लुफुंनाय जागोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो इन्स्टिट्युट अफ पेरामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्स एट कसपारा उदालगुरियाव गासै 28 कौटि रांनि लुफुंनाय जागोन। लोगोसे गरखा भवन एट चिरां इनक्लुडिं कालचारेल रिसार्च सेन्टार, जायखौ 9.62 कौटि रांजों लुफुंनाय जागोन। नंगौ, बेफोर गासिबो BTR गोरोबथानि माखासे गोनांथार दफा एबा फसंथानफोरखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया BTR गोरोबथानि दफाफोरखौ गुबैयै लाइखुन्थिया गायसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों।
बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन एबा BoNSUआ उदालगुरि जिल्ला बेंगिरिनिसिम आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौनि थांखिखौ नोजोर बोनानै मोनसे गोसोखांथि बिलाइ गथायनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन एबा BoNSUआ गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै आलादा बड'लेण्ड रायजोखौ सोरजिनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबोदों। बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिथांमोनहा थारैनो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौखौ नोजोर बोनानै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनिसिम मोनसे गोसोखांथि बिलाइ गथायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे गोसोखांथि बिलाइ गथायखांनायनि उनाव BoNSUनि दैदेनगिरि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा एबा बिटिआर गोरोबथाया बर' रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय आरो बर'नि राजखान्थियारि जेबो रैखाथि होनो हाया। लोगोसे बिटिआर गोरोबथाया मोनसे लेखायाव थानायल'। बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि अनगायैबो बर'फोरा आलादा बड'लेण्ड रायजो मोनागौमानि गोजोननाय गैया एबा आलादा बड'लेण्ड रायजो नङाबा बर'फोरखौ रैखाथि होनो हाया होननानै बुंथिनाय जादों। लोगोसे बिथांमोनहा आरोबाव खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिबावनाय बायदिब्ला बड'लेण्ड आलादा रायजोखौ थारैनो फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिनि सिगां खालामनानै होआब्ला एबा बेनि सिगां सावरायनो लेंहराब्ला थारैनो फैबाय थानाय समाव गणतान्त्रिक नोजोरजोंनो गोख्रोंथार सोमावसारनाय हाबाफारिखौ दैदेनलांबाय थागोन होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावदों। थारैनो बेखौ नोजोर बोयोब्ला फैबाय थानाय समाव BoNSUनि दैदेननायाव गोबांथार आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौखौ नोजोर बोनानै सोमावसारनाया जागोन होननानै गोबाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोनदों। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। देग्लाय 2023 मायथाइनि साहित्य एकादेमि बान्थाखौ आसामनिफ्राय गासै 3 गागि लिरगिरि बिथांमोनहा मोननो हानाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2023 मायथाइनि साहित्य एकादेमिखौ थारैनो फोसावनानै होनाय जाबाय। थारैनो मख'नो गोनांदि मैयानि बे साहित्य एकादेमि बान्था मोननायाव आसामनिफ्रायबो गासै 3 गुबुन गुबुन रावारि लिरगिरि बिथांमोनहा थुनलाइयारि साहित्य एकादेमि बान्थाखौ मोननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुबैयै एसामिस रावनि लिरगिरि डक्टर प्रणबज्योति देखा बिथाङा गावनि मोनसे सुंद' सल'नि थाखाय गुबैयै साहित्य एकादेमि बान्थाखौ असमिया रावनि थाखाय मोननाय जायो होनना मिथिनो मोनदों। लोगोसे बर' रावनि थाखाय श्री नन्देस्वर दैमारि बिथाङा मोननो हायो, जेराव बिथाङा गावनि सुंद' सल' जिउ सफरनि दाखोन मुंनि सुंद' सल'नि थाखाय बर' रावजों मोननाय जायो। लोगोसे नेपालि रावनि थाखाय श्री जुद्धवीर राणा बिथाङा नेपालि थुनलाइनि मोनसे थुनलाइ सोरजिनायनि थाखाय बिथाङा नेपालि रावआव बे बान्थाखौ आजावनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआव थाबैनो 1200 लांदां मासि जानानै थानाय फोरोंगिरिफोरनि मासिखौ सुफुंनानै होनाय जासिगोन। बाथ्राखौ बुंथिनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थारैनो बिटिआर सरकारनि 3 बोसोर आबुं जानायखौ नोजोर बोनानै मोनसे फालिथाय सानाव बाहागो लाफैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि थारैनो आसामाव एबा बिटिआरआव गोबांथार टेट क्वालिफाइड बिजाथिफोरा गुबुन गुबुन समाव गावसोरखौ थिसनथाइ होनांगौखौ नोजोर बोनानै बायदि दाबि दावा खालामबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय जादों। जायखौ नोजोर बोनानै बिटिआर सरकाराबो गासै 1216 लांदां जानानै थानाय मासिखौ SI एप्रुभेलनि थाखाय आसामनि सरकारसिम दैथायहरनाय जादोंब्लाबो नाथाय दैथायनायखौ दासिमबो मोननाय जायाखैमोन। नंगौ, थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों खौरांगिरिफोरनि गेजेराव। लोगोसे आसामावबो फैबाय थानाय समाव गोबांथार लाइमोनफोरा साख्रि मोनबावनो थांगासिनो दं होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावनाय जादों। बाक्सायाव मोनसे BPFनि गेदेरथार जयनिं हाबाफारि, जेराव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 5000निबो बांसिन सुबुंफोरा जयनिं जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबाय थादों, जेराव बिथांमोनहा जयनिं हाबाफारिफोरखौबो मोनसे गेदेरथार थांखि हिसाबै लाबोफाबाय थादों। नंगौ,
बेबायदिनो मैयाबो BPF राजखान्थि दोलोआ थारैनो गयबारि ब्लक आरो गरेस्वर ब्लक कमिटिनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला खमैबो 5,000निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनिफ्राय BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लानानै गोबांथार सोद्रोमा बिथांमोनखौ बरायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावनानै BPFनि सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सरकाराव BTR एबा BTCआ जोबस्रांनो थांगासिनो दं, जायखौ नोजोर बोनानैनो दायो BTC बासाव प्रमद बर' हाथाव मोनसे अभियानजों सोमावसारनाय जागासिनो दं होनना मिथिनो मोनदों, जायखौ नोजोर बोनानैनो ओनसोलनि एबा BTRनि गुबुन गुबुन रायजो राजाफोराबो BPFजों लोगो जाफैगासिनो दं होननानैबो बुंथिदों। लोगोसे प्रमद बर'आ आथिखालाव BTRआव जेबो रायजो राजाफोरनि खोथा होनाय आरो रायजो राजाफोरनि थाखाय जेबो रोखोमनि डेभेलपमेन्ट एबा जौगाखांनायनि हाबाफारि मावनो हायाखै होननानैबो गोबांथार अजद होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे BPFआव बिसोर जयनिं जानायखौ गोसो गोथारै बरायनानै लायो होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावदों।